हेलौ लोगोफोर नोंथां बयनिसिमबो मागो फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। नै दिनै मागो फोरबो बायनाय लोगो लोगो जोंहा मोनसे स्कुलनि प्रग्राम दङ। बेनो जाहैबाय जोबोद गेदेर प्रग्राम। बेनो जाहैबाय आसाम गुणत्सव। बे गुणत्सवआ फैनानै दा 10थि खेब जाबाय। बे 10थि खेबनि देग्लायनि 2025 मायथाइनि सेकेन्ड फेज फार्स्ट फेजआ जानानै थांखांबाय। जेरै क'क्राझार डिस्ट्रिक्टआ जानानै थांबाय। नै दा सेकेन्ड फेज, बे सेकेन्ड फेजआव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआ दा गोग्लैबाय। दा बेनिनो दिनै 17 जानुवारि, बे 17 जानुवारि दिनै सेल्फ इभालुएसन। बे सेल्फ इभालुएसनाव जोंनि गासैबो फरायसाफोरनि आरो बेनिफ्राय फोरोंगिरिफोर आरो बेनिफ्राय SMC कमिटिनि मेम्बार आरो प्रेसिडेन्ट आरो बेनिफ्राय माखासे फरायसाफोरनि गार्जेनफोर बिसोरखौ लानानै मोनसे गुणत्सव खुंनाय जादों। दा बेवहाय दिनैनि हाबाफारियाव एसेम्ब्लियाव नुजानो हाफैदों गोबां बिमा बिफाफोर आरो बेनिफ्राय SMC बडिनि मेम्बारफोर। दा बिथांमोनखौ लानानैनो सेल्फ इभालुएसनखौ लानाय जायो। दा बेनिफ्राय दा सोलिगासिनो दं जोंहा एसेम्ब्लि, मर्निं एसेम्ब्लि। बे मर्निं एसेम्ब्लियाबो जोंनि फरायसा आफादनि फरायसाफोरनि दैदेननायाव जोबोद मोजाङैनो जाफुंसारनानै थाङो। आरो बेनिफ्राय जोंहा फैगौ 22 जानुवारियाव थार्ड डे बेयो। फार्स्ट डेआ 20 जानुवारि आरो सेकेन्ड डे 21 जानुवारि आरो थार्ड डे 22 जानुवारि। बे जोंनिया थार्ड डेआव गोलैदों 22 जानुवारि। अर्थात एक्सटार्नेल इभालुएसना जोंना 22 जानुवारियाव जागोन। दा बेनिफ्राय जोङो हानायमानि मोजाङै मावफुंनो नाजागोन आरो जेसेबां हायो माबायदि मावफुंसारनो हायो बेखौ समासो मिथिसिगोन। दा अब्ला आं गुणत्सवनि दिनैनि सेल्फ इभालुएसन बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोसावनाय जाबाय। अब्ला आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे रिकुवेस्ट खालामनो हादों। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ नायदोंब्ला दासिमबो साबस्क्राइब खालामाखै। जाहाथे अननानै साबस्क्राइब खालामो, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय।